जिल्ला बनसु आरो दतमा खोन्दो बनसुआ लोगो नांनानै बे आबहावा सान 5 जुनाव मोनसे मेहेरगोनां प्रग्राम बिफां गायनाय हाबाफारि लादों। बेवहाय जोंहा मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानव गेदेर आफादगिरि दावराव डक्टर नार्जारी सार लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि इउटिउनि मानगोनां बिथां सारमोन दंफैयो। दा बेखिनि बुब्लियावहाय जोंहा आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे खुंजानाय दिनैनि बे जोंनि क'क्राझार जिल्ला बनसुनि बे हाबाफारि बेवहाय मानव गेदेर जोंनि दावराव डक्टर नार्जारी सारखौ नैबे बिफांखौ गायजेननानै बेखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायनाय जायो। सारनाय ini खोथाखौनो आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बुंबाय आरो जोबनायनि सिगां साबायखर बावनो सानदों। साबायखर बावनानै जा स्ल'गान दङ गोमसार होनांगौ बे रुमखौ स्ल'गाननि गेजेरजों। दा गिबियावनो मानव गेदेर बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट श्रीजुत दावराव डक्टर नार्जारी सारा बेयाव फैनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम आङो जिल्ला कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे मेलावनो आलासि महरै बाहागो लानानै जोंनि मिरुनि मानव गेदेर फुंजिल मन्जिल बसुमतारी सारा गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय। बिथांनिसिमबो आङो साबायखर बावबाय। लोगोसे जोंहा एक्स प्रिन्सिपाल अफ बड'फा इउएन ब्रह्म कलेज मानगोनां जमिरलाल ब्रह्म बिथां साराबो गोबां खोथा बुंलांबाय। ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी सार भलन्टियार फर्सनिफ्राय मार्कुस सार बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय आरो जोंखौ सुबुरुन होलांबाय। बिनि थाखाय बिथां सारमोननिसिम आङो जिल्ला कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। लोगोसे सेन्ट्रेल टिमा बाव फैनानै जोंखौ मदद होनायनि थाखाय सेन्ट्रेल टिमनि सारमोन बिथांमोननिसिमबो आङो साबायखरखौ बावबाय। लोगोसे जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरिफ्रा बाव मैखोमै बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मैखोम रल लानायनि थाखाय बिथांमोन जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय। लोगोसे दिनै दतमा खोन्दो बर' माहारि फरायसा आफादनि थैथाब थांथाब नाजानायाव दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिया जाफुंनानै फैबाय। बेनिखायनो दतमा खोन्दोनि गासै बिबानगिरि आफादगिरि नेहाथारिफोरनिसिमबो आङो साबायखर बावनानै आरो जाखिनि आद्रा थादों बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावनानै आंनि साबायखर बावनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो मेलखौबो एसेखिनियाव फोजोबबाय।